Malah kok. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि कुन्टु बसुमतारी YouTube चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जालायबाय नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय सुदो बिदिब्ला आं दिनैहाय नोंथांमोननो आंनि भिडिअखौ फारि फारि देखायलांनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दाथ' जेखिबो दैबानायानो दैबाना जोंनियावबो दा दैया बुरजा जाफैदों दिनै हरखाबै दा आं बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहानि न'आबो दैमा खाथियावसो नालाय नै जानि न' खाथिनि दैमाखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेनो लोगोफोर दैमाया बोहैगलांनो हायाखै दैया जोबोद गोबाङै दङ बेनिफ्राय नै बे जानि फख्रिमोन आरो नैयो बे जानि फख्रिमोन फख्रियाव हाबजोब्बाय जानिया फख्रि आयथाया एसे गाहायमोन नालाय फख्रिया लोमजोब्बाय जानायाबो लोगोफोर दैमानि दैया नै हाबगासिनो फख्रियाव आं दा बाजिलानो दंफायो लोगोफोर इयो बाजिलानि न' आरो इसानिया लोमजोबदो माने अबस्थायानो गैया न' सिंमानि हाबजोबदो दैया नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांबाय थानि बानपानी बानपानी Gunjon Gunjon hai hah không lo hai dia không lo hai लोमजाजोब्बाय न'आनो नै अबस्था गैला नै लोगोफोर ओइनो मावजिफोरा बहा थाहैजोबदो नायनाय ओइनो हायाव थानो जायगा गैयिनि थाखाय बहा थाहैजोबदो मावजि फिसाफोरा ओइनो नै सैमायाबो न'आव हाबां हाबां जाथारबाय मुनु बहालाय मानसिया ओइ मा गेलेबाय थादों नोङो दैयाव माथो खालामदों नै न' सिंमानि हाबजोब्बाय दैयानो आगसालियावथ' गाखोजोब्बाय दैयानो मुनु बहा थागोन दा हराव मायो जानो थागोन जानायाबो लोमदो लोमबाय थार' सोर जनि ना रकि रकि न'आव थाबावगोन नै
Nih si dia hari pagi. Nih si jangan sampai dia. Nih filter perai. Dongkol alam zebai. जों फ्राय बोहैबोगासिनो दैयानो Mudah oंखाम मोनजाबायमोन मोनजायाखै ओंखाम मोनजाबायना मोनजायाखै मोनजाबाय सोर संनाय माया इसुङावनो दिस दै हाबजोबदो नै नोंसा बिमाया फैबाय मा मावसोदो मावदो दे माइ मनु नै दैया माइ कुब्लाखौ नाङाबा गारो दै गारो नांला बे गथ'फोरा ओरैनो सेफ्लेयावनो फेल जाबोबायनो गुनजन सेफ्ला गेजेरावनो फेल जागासिनो नै गुनजन हायन हायन नैयाव माइ दोनग्रा न'मोन बेयावबो दैया हाबजोबबाय थांसैथ' ओइ गब' जागोन दैयाव नै बिसाबो न'खरसे बिसानावबो दैया लोमजोबबाय बेबो जोंहानिनो आदा जायो आरो नै बाथौआ दै सिङाव गब'ना थाबाय बिसोरना Bandung मेदा बाजारा लोमजोबबाय लोगोफोर दैयानो दै जाजोबबाय
पानी उठिया से ओइ हुआ खई लोगोफोर मेदा बाजाराव दैमा खाथिथारावनो नालाय दैमानि दैया उठियो नैबेनो दैमाया नै बे दैमानिफ्राय उठिबाय दैया बे जोंहाय बाजार malah kok bikin ini Pak siang boni oh di mana? Oh. Bentar loh. Di dalam kalau dulu kita tuh di sekalian ngapain aja, sama apa? Kali kita ngapain dulu apa? Oh jadi ambil jo, begini. Kita sini kali. Kita mulai kita Weh, kasih uang dia. Dia ke raut napan dulu. लोगोफोर दिनैनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जेब्ला आं गोदान भिडिअ हगारो अब्ला नोंथांमोनाबो नुनाय बायदि अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर गोजोन्थों।